दिनैनि बुब्लियाव बिटिआरखौ लानानै येस अर नो बुंनायनि बाथ्रा गैथ'वामोन। दा कर'नानि भाइरासनि गेजेरजों जिबायदि मोनसे थासारि जोंनि गेजेराव फैदों, दा अब्लाबो बिटिसिनि बिसायख'थिनि थासारिखौ नोजोर होनानै बिपिएफ हान्जानिफ्राय जेरैबायदि बिटिआरनि सायाव एटाक खालामबाय थादों, जे प्रमद बर'नि सायाव जेरैबायदि मोनसे एलिगेसन होबाय थानाय जादों जे बिटिआर सुक्ति खालामनानै प्रमद बर'आ रायजो राजाखौ थगायफैबाय होननानै। दा बे बाथ्राखौथ' आं सानो बे मिनिथाव बाथ्रा बियो। बर'फ्रा दिनैहाय मोनथाम सुक्ति खालामबाय। 1993 मायथाइयाव सुक्ति खालामबाय, बिएसि जाबाय, बेबो सुक्ति मथे फाइनालानोमोन। बिनि उनावहाय आन्दलन जाफिनबाय। 2003 मायथाइयाव बिएलटिजों सुक्ति जाबाय। बिएलटिजों सुक्ति खालामनायावबो हाग्रामा महिलारि बेखौ फाइनालानो खालामदोंमोन। आरो बै समाव बिथांमोनाबो बुंदोंमोन जे जोङो बड'लेण्डखौ दाबिनानैनो आन्दलनखौ खालामबोदोंमोन। बड'लेण्डखौ दाबिनानैनो आन्दलन खालामबोखांनायनि उनावबो 2003 मायथाइयाव बिथांमोना बिटिसि सुक्ति खालामबाय। बेवहायथ' खुनु रायजो राजाफ्रा बिथांखौ गाज्रि नोजोरजों नोजोर होआखै, बिथांखौथ' थगायबाय होननानै बुङाखै। दुलाराय बर' फरायसा आफादाबो हाग्रामा महिलारिखौ थगायबाय होननानै जों बुङाखै। आरो जों बिटिसिखौ गोसो गोथारैनो बरायबोदों, साफ्रोमबो रायजो राजाया बरायबोदों। बेखौ जाफुंसार होनांगौनि थाखाय जों खामानिखौ मावबाय थानाय जादों। बिनि उनावबो राजनिति भाबै जे बड'लेण्ड दाबिनाया सोलिबोबाय थानाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादाबो दाबिबोदों, एनडिबिआबो दाबिबोदों। बे गासै जे आन्दलन बेखौ फोजोबनांगौनि थाखाय मोनसे थासारि फैदों। आरो बेखौ भारत सरकारा, आसाम सरकारा दिनैहाय खाबु लानानै बे आन्दलनकारिफोरजों सावरायलायनायनि गेजेरजों दिनै बिटिआर जोनोम जाबाय। दा बे बिटिआरनि गेजेरजों मोनसे सलुसन, कमप्रेहेन्सिभ मोनसे सलुसन लाबोनाय जादों। आरो बे कमप्रेहेन्सिभ सलुसननि गेजेरजों फैबाय थानाय समावहाय जाहाथे बे ओनसोला जौगासार जानो हायो आरो इयुनाव जाहाथे आन्दलन जानाङा, माबाफोर जुदि मोननांगौ जायोबा राजनिति भाबैनो जाहाथे जौगालांबाय थानो हायो, बे बेबस्थाखौसो नैबे बिटिआरनि गेजेरजों, बिटिआरनि सुक्तिनि गेजेरजों मोननो हानाय जादों। दा बे थगायनायनि बाथ्राया बहाथो फैखो? बेथ' थगायनायनि खुनु बाथ्रायानो गैया। दिनै बड'लेण्डनि बाथ्राखौ लानानै बिथांमोना उल्टां फाल्टां खोथा बुङो। एखमबा बुङो बड'लेण्डखौ नाङा, एखमबा बुङो बड'लेण्डखौ नांगौ। बे गासिबो राजनितिनि बाथ्राखौ लानानै बड'लेण्डखौ लानानै राजनिति खालामनायखौ बन्द' खालामनाया मोजां। आङो बिथांमोनखौ खावलायगोन। आरो फैबाय थानाय समावहाय जों बिटिआरखौ मोनबाय। बिटिआरखौ जोङो गायसननानै बिटिआरनि गेजेरजोंनो हारि दानायनि प्रक्रियाया जाथों, समाज दानायनि प्रक्रियाया जाथों, गोग्गो मोनसे राजखान्थि दानायनि प्रक्रियाया जाथों, जोंनि जौगानाया जाहाथे बयबो थाखोनि सुबुङा मोनजासारथों, बेखौ नोजोर होनानै जोङो दिनै बिटिआरनि गेजेरजों गोग्गो राजनितिखौ खालामलांथों। आं बेखौसो हास्थायो। बिपिएफआव दिनै बिटिआरनि गेजेरजों राजनिति खालामनो हागोन, सोरबायाबो बिटिआरनि गेजेरजों राजनिति खालामनो हागोन। बेवहायथ' खुनु बादा गैया। बिथांमोना जुदि मोजाङानो जुदि मावदोंब्ला बिटिआरआवबो बिथांमोना सासनखौ मोनगोन। दा दिनैहाय बिटिआरखौ लानानै प्रमद बर'आ थगायनांगौनि बाथ्राया बहा दंफायो? बे बाथ्राखौ लानानै जोंनि गेजेराव गोनो गोथो जानांगौ जेबो गैया होननानै आं सानो। आरो फैबाय थानाय समावहाय बिटिआरनि गेजेरजों, बिटिआरनि इलेक्सननि गेजेरजों बिपिएफआरि जोबस्रांलांसिगोन, बे बाथ्राखौ बिथांमोना थाल मोननानैनो बिटिआरनि एगेन्सै बाथ्राखौ बुंबाय थानायखौसो आङो नुनो मोन्दों। आरो बे बिटिआरनि हेंथायै बाथ्रा बुंनानै खुनुदिन देरहानायबो नङा। रायजो राजाफोरनि बाथ्राखौ बयबो बुजिजोबो। दिनै गोजोन सान्थिखौ बयबो लुबैदों। दिनै सारा भारतआवनो बे एकर्डखौ बरायदों। प्राइम मिनिस्टारा जोंनि गेजेराव फैनानै बेखौ बरायफैदों। बे समावहाय बिपिएफनि दैदेनगिरिफ्राबो गावसोरबो बरायफादों। दा बे बुब्लियावबो बिटिआरखौ लानानै प्रमद बर'आ थगायनायनि बाथ्रायानो फैनो नाङा। आरो बे बाथ्राखौ बुंनाया बिथांमोननि थाखाय आं सानो गासै रायजो राजाफोरनि थाखाय मिनिथावसो बियो। गतिके रायजो राजाफ्रा जों बयबो गोजोनदों। रायजो राजाफ्रा बिटिआरखौ लानानैनो गोजोननायखौ लानानै दिनै खामानि मावनो फैदों। आरो फैबाय थानाय समावहाय जानो गोनां जे बिसायख'थि, बे बिसायख'थियाव गोग्गो समाज दानांगौनि सार्थआव, बिटिआरखौ मोजाङै मावफुंनांगौनि सार्थआव, जोंनि गेजेराव सान्थिखौ गोग्गोयै गोजोरै लाखिनांगौनि सार्थआव, बयबो जाथि जनगोष्ठीनि गेजेराव अनलायनायखौ लाबोफिननांगौनि सार्थआव, मोजां सासन खालामनांगौनि सार्थआव एबार जोङो इउपिपिएलनि गेजेरजों गोग्गो सासनखौ जोङो गायसनगोन। आरो बे बाथ्राखौ लानानै गासै बिटिआरनि रायजो राजा नोंथांमोना बयबो बाहागो लागोन होननानै आं आसा थियो। आरो जोङो इउपिपिएल हान्जानिफ्राय गोरायैनो जों बेखौ नोंथांमोननो खोथा होदों जे फैबाय थानाय समावहाय सान्थिखौ जोङो गोजोरै लाखिनानै बयखौबो बिसासाव लानानै गोग्गो समाज दानायनि जि मोनसे राजनिति जों बेखौ खालामो। बेहाय जाहाथे जोंनि गेजेरावहाय खुनु जाख्ल'नाय लोंख्ल'नाय जाया, खुनु सुख्ल'नाय जाफेरा। थांनाय 15 बोसोराव बिपिएफनि सासन जालांबाय। बिथांमोना खोथा होदोंमोन गोबां बाथ्रा, दिनै गाव गावबागाव सम्पति सोरजिनानै लादों। खिन्थु दिनैसिमबो 15 बोसोराव जोंनि गेजेराव आइअएनि न' लुफुंनो हायाखै।
जब कार्डनि खामानिनि फैसा होफुंनो हायाखै बोराय पेन्सनखौ होजोबनो हायाखै बिधवा पेन्सनखौ दिनै होजोबनो हायाखै सरकारनि जि माखासे इउनिभार्सेल जि स्किमफोर दङ बे स्किमफोरखौ दिनै मावफुंजोबनो हायाखै दाबो जों बयबो मिथिगौ जे जोंनि ओनसोलनिफ्राय हाजार हाजार मानसिफ्रा बाहेरायाव थांनानै दिनै खामानि मावहैदों दाख्लैनि कर'नानि जे मोनसे थासारि बेवहायबो जों नुबाय जे बाक्सा जिल्ला उदालगुरि जिल्ला चिरां जिल्ला क'क्राझार जिल्ला गोबां जोंनि बे ओनसोलनिफ्राय दुखिया मानसिफ्रा बाहेरायाव थानानै खामानि मावहैदों बेखौ जों दाख्लै हिसाबखौ जों मोनजोब्बाय बेहायनो जों मिथियो जे जोंनि ओनसोलाव जोङो खामानि मावनानै जानांगौनि थाखाय जोंखौनो जे मोनसे सुबिदा होनो हायाखै 15 बोसोराव बिनि सुबिदा होनायनि दायित्वआ बिथांमोनाव दङमोन नाथाय 15 बोसोराव बिथांमोना बेखौ होनो हादिया दा बे थासारिखौ जों दिनै नुनो मोन्दों गतिके जोङो दिनै इमप्लयमेन्ट जेनेरेसननि खोथा दङ मानसिफोरखौ खामानि मावनानै जानायनि थासारि लाबोनायनि मोनसे बाथ्रा दङ बे गासै थासारिखौ नोजोर होनानै आरो जोंनि जाहाथे आबाद मावग्रा सुबुं जोंनि गेजेरावहाय खामानि मावनानै जाग्रा सुबुं बिथांमोननो थार मोनसे लामा दिन्थिनानै जोंनि रांखान्थि जौगानायनि जि बेबस्था बेखौ खालामनाया दिनै समनि थिननाय आरो आं सानो बिटिआरनि गेजेरजों जोङो बिधवा पेन्सनानो जा गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जेसेबां माने इउनिभार्सेल स्किम बेवहाय नोङो आइअएनि न' बा पिएमजिवाइनि न' बेखौ होफुंनायानो जा जों बिधवा पेन्सन होनायानो जा जोंनि माने जब कार्डनि गेजेरजों जि खामानि मोननांगौ 100 दिन बेनिखौ जों गेरेन्टि होनानै खामानि मोनहोनायनि जि बेबस्थायानो जा बे गासै थासारिखौ जों खुनु सोबख'नाय जाख्ल'नाय गैयालासिनो खस्थ' गैयालासिनो जोंनि दुखिया मानसिफ्रा जाहाथे खामानि मावनानै जानायनि परिबेसखौ मोनो बेखौसो जोंनि सरकारा दिनै होनो थांगासिनो दं गतिके এইবার 15 बोसोर जों बिपिएफखौ अनखांबाय रायजो राजाफ्रा खिन्थु এইবার रायजो राजाफ्रा बिपिएफखौनो होबाय थानायनि बाथ्रा गैया जोंनि पिपिएलआ खोथा होदों जे गासै थासारिखौ जोङो बयखौबो अननानै गोग्गो समाज दानो थाखाय जों मोजां मोनसे सरकार होनो थांगासिनो दङ এইবার रायजो राजाफ्रा इउपिपिएलनो अनगोन बेखौ जों मिजिंथिदों आरो এইবার इउपिपिएलनि गेजेरजोंनो गोग्गो सरकार दानो थांगासिनो दङ बे बाथ्राखौ दिनैनि रायजो राजाफ्रा दिनैहाय मोनसे गावनि अपिनियननि गेजेरजों फोसावगासिनो दङ आरो बे बाथ्रा दिनै ससियेल मिडियानो जा रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे सोलायनांगौनि जि थासारि बे फैबाय अलरेडि खिन्थु बेबायदि मोनसे थासारिखौ नोजोर होनानैनो दिनै बिपिएफनिफ्राय मोनसे गिखांनाय फैदों आरो गिखांनायखौ बिसोरो गावसोरनि आबुल थाबुल खोथा बुंनायनि गेजेरजों रायजोनि गेजेरावहाय बिब्रान्त मोनसे थासारि लाबोनानै रायजोनि गेजेराव मोनसे कनफिउज मोनसे सिटुएसन लाबोनानै जोंनि गोग्गो थासारिखौ नस्थ' खालामनो नाजानायखौसो जोङो नुनो मोनदों गतिके जोबनायाव आङो गासै बिटिआरनि रायजो राजा नोंथांमोननिसिम खावलायगोन जे कर'नानिफ्राय जों देरहासार जानांगोन कर'नानिफ्राय बासायोब्लासो जोंनि राजनिति थागोन कर'नानिफ्राय बासायोब्लासो जोंनि न'खर थागोन गतिके जों सेथियाव कर'नानिफ्राय बासायनो थाखाय जों बयबो सांग्रां जा बेनि उनावहाय जोंनि राजनिति फैगोन बिटिसि बिसायख'थि जागोन बिटिसि बिसायख'थियावबो जाख्ल'ग्रा रोंख्ल'ग्रा बे बिपिएफ हान्जाखौबो जोङो दोनथ'नानै गोग्गो समाज दानो थाखाय समायखिरा लानाय इउपिपिएल हान्जाखौ मदद होनानै जोङो बिटिसिनि बिसायख'थियाव देरहासार खालामनानै फैबाय थानाय समावहाय बिटिआर सक्तिखौ जों गोख्रै मावफुंनानै जोंनि ओनसोलाव गोग्गो समाज दानानै गोख्रों मोनसे रांखान्थि जौगानायनि ओनसोल हिसाबै गायसननायाव बयबो बाहागो लानो आवगायबोगोन आं बेखौ मिजिंथिनानै आंनि रायजो राजाफोरनिफ्राय मोनसे खावलायनाय जे गोजोन थासारिनि गेजेरजों जों ज' ज'यैनो आवगायलांदिनि आरो बे बुब्लियाव बयखौबो कर'नानि बिरुद्धै गसंथानो आं खावलायहरनाय जाबाय।